बिटिआर सरकारनि खामानि मावनायखौ मोजां मोनैनि थाखाय गोजोननाय गैयैनि थाखाय जों माखासे खामानियाबो गालाय गुजाय जायो। ओंखायनो बे खामानिखौ मोजां मोनैनि थाखाय आरो गावजों गाव थाखा जाख्ल'नाय गाव गावबागावल' गासिबो पार्सनेलि सानै साथाम थांबाय नों गामियावबो जेबो गुरुत्थ' लाला गासिबो गाव गावबागावनो दा बिनि थाखायनो जों माखासे सेंग्राफ्रा रागा जोंनाय बायदियानो जाबाय दा पार्टि सोलायनाय जाबाय दा ओमफ्राय बिनि गेजेराव जों दङ 50 जनसोबो दङ बेखौ लानानै जों दा बिपिएफआव जयेन जाफैफिनबाय। हाग्रामा महिलारि जिन्दाबाद हाग्रामा महिलारि जिन्दाबाद देरहासार बसुमतारी जिन्दाबाद। जों दा इउपिपिएलनि खामानि मावनायखौ जों मोजां मोनाखै। माखासे खामाना जोंथिंजाय मावदोंबाबो दखर दाखारजोब खामाना ससेयाव अन्थाइ गारदों ससेयाव गैया। जों न' खाथियावनो मावदों खामानिखौ मावनाया बे लामा मोनसेयावनो ससेया जायाखै ससेया जादों ससेया जायथिं जादों बिथिंजायल' जालांदों अन्थाइयानो गैया अबेबा हा नुजानाय अबेबा हाखर दासिमबो बेबायदिनो दं। जों दा इउपिपिएलनि दैदेननाय खामानिखौ मोजां मोनैनि जों दा बिपिएफआवनो जयेन जाफैफिनबाय। दा जों गासै 50 जनसोनिबो बारा दङ। दा माखासे खामानिखौ जों मावनायखौनो मोजां मोनाखै। दा बिटिआर सरकाराथ' खामानिखौनो मावनाय बायदि नुवाखैनो जे जा बिपिएफआ खामानि मावलांदों सिगाङाव 17 बोसोराव दाबो बेबायदिनो दङ। खामानियाथ' मोनसेबो सोलियाखै जा खामानि मावदों होनदों बिसोरो गासिबो गावसिनि सिगां बिपिएफ मावनाय खामाना जा मावलांदों बेखौनो गावसोरनि मा होनो बेखौ प्लेट गायनानै दोननायखौ मा होनो गायनानै दोनदों आरो गावसोर मावदों होननानै खिन्थु बे सिगाङाव बिदि प्लेट गायाखैमोन आरो बिपिएफआ मावलांदों आरो गावनि गोसो बायदि मावलांदों। बे आं मावनाय जों मावनाय जोंनि समस्ति मावनाय बेबायदि लिरना गालाङाखै आरो मावदों नालाय मावदों खुनु बाव सोर मावदों बबे समस्तिनि मावदों बेफोरनि सोमोन्दै जेबो गैया। बिपिएफआ जा मावलांदों गावसोरनि गोसो बायदि मावलांदों गोसो बायदि मावदों बे जा मावदों दाबो बेबायदिनो दङ। दा जों बिटिआर सरकारनि खामानि मावनायखौ मोजां मोनैनि थाखाय गोजोननाय गैयैनि थाखाय जों माखासे खामानियाबो गालाय गुजाय जायो। ओंखायनो बे खामानिखौ मोजां मोनैनि थाखाय आरो गावजों गाव थाखा जाख्ल'नाय गाव गावबागावल' गासिबो पार्सनेलि सानै साथाम थांबाय नों गामियावबो जेबो गुरुत्थ' लाला गासिबो गाव गावबागावनो दा बिनि थाखायनो जों माखासे सेंग्राफ्रा रागा जोंनाय बायदियानो जाबाय दा पार्टि सोलायनाय जाबाय दा ओमफ्राय बिनि गेजेराव जों दङ 50 जनसोबो दङ बेखौ लानानै जों दा बिपिएफआव जयेन जाफैफिनबाय। इउपिपिएलाव थांदोंमोन जों इउपिपिएलाव आबसुनि जानानैबो अनेक हान्थिदों ओंखाम गैया दै गैया उदैयाव ओंखाम जायालासिनो गावनि गांनाय उखैनायखौ दोनथ'नानैबाबो जों मोजां जागोन खोमा साननानै इउपिपिएलाव थांदोंमोन जों। दा बास्तबआव मा नोंथाङा दा बास्तबआवथ' जेबो गैया माने ओरैबायदि जायहा थाखा फैसा दङ बिहाल' थाखा फैसा जायहा गैयै बेहा गैयैखा। ओंखायनो दा जों गोनां गैयैनि खुनु खोथा गैया जोंहा दा बिपिएफखौ नांगौ। दा सिगाङावबो गैखाया दा बिपिएफआ जा मावलांदों बेनो दं। दाथ' इउपिपिएलानो सरकाराव फैनायनि खुनु गेरेन्टियानो गैखाया। दा बिनि सायाव जों फिन बिपिएफआव जयेन जाफैफिनबाय।